सान्थि लाबोनो होननानै जे सुक्तिखौ खालामदों बे सुक्तिखौ जुदि भारत सरकार आसाम सरकारा गुरुत्व होआबा बे सुक्तिया मिनिंलेस जाहैगोन। जोंनि जोबथेसालियाव थांनाय एक्स-एनडि-बि आदामोननि खोथाखौ सोर बेसेया सानो दिनैनि समाव आरो बिथांमोनखौ गना फैनायखौ सोर बेसेया लुबैयो बे मोनसे जोंनि गोसोआव सोंथि आरो जों नुनो मोनदों जे थांनाय दाख्लैबावसो जोंनि रंजा बाजा आदायाबो जिउ जोबजासिम साजा होजाबाय आरो बेफोरबायदि थासारियाव जायफोर जोबथेसालियाव जोबजाबाय एक्स-एनडि-बि आदामोना बिथांमोना ओंखारगोन ना ओंखारा जोबथेसालिनिफ्राय आरो माब्ला ओंखारगोन बेफोरबायदि सोंनाया जोंनि गोसोआव जायो आरो जाय एकर्डआ बिथांमोननि गेजेरजों जाबाय आरो बिथांमोनखौनो दिनै नेवसिनानै दोननाय बायदि जाबाय। दा जों आयेनखौ मानिया नङा, नाथाय जेब्ला BTR एकर्ड जादोंमोन आरो बे BTR एकर्डआव रोखायै लिरनाय दङमोन जे गासैबो केसफोरानो उइथड्र जागोन होननानै बिथांमोननि दिनै जोङो बेफोर केसखौ जुदि उइथड्र खालामनो थाङोब्ला BTR सरकारा आसाम सरकारखौ लानानै भारत सरकारनि सायाव प्रेस खालामनांगोन बा प्रेसार होनांगोन, अब्लासो बैफोर केसफोरा उइथड्र जाबोगोन। मानोना आं जेसेबांलागै मिथिगौ सरकारा बेयाव उइथड्र खालामनोबा खालामनानै होनो हागौ बेफोरबायदि केसखौ सरकारनि गासैबो आखायावनो थाजोबो बेफोरबायदि केसा। बेनिखायनो सरकारा जुदि दिनै गावनि सरकार थानाबो जोंनिया बे सरकारफोरा जुदि प्रेसार होयोब्ला सरकारनि सायाव निश्चय बे केसफोरा उइथड्र जाबोगोन आरो आं जेसेबांखि मिथियो मिथिनाय गेजेराव जे बे एकर्डआव लिरनाय दंखायो जे गासैबो केसफोरानो उइथड्र जागोन होननानै आरो बेनि बेलायाव जों नुनो मोनदों केसफोरा उइथड्र जायाखै आरो बेनो दुखु नांथावना खोथा बेफोरबायदि जानाय आरो बेफोरबायदि जानाङामोन। जोबथेसालियाव थानाय एक्स-एनडि-बि आदामोनखौ लानानै जे एनडि-बि जायफोर अरनबारियाव थानानै हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन बिथांमोनखौ गावनि न'खरसिम गिदिंबोनो थाखाय बिमा बिफाजों रुजु रुमु रायजो जानो थाखाय बे एकर्डखौ बुंनो थाङोबा खालामनाय जादोंमोन। बेनि लोगोसे हारिखौ जौगाहोनायनि थांखिखौ लानानै बेबायदि बेलायाव दिनै जों जुदि बेफोरबायदि जानानै थानांगौबा गावजों गावनो आलाय सिलाय जाना थानांगौब्ला गोबां दुखुनि खोथा। बेनिखायनो जों दिनै गासैबो खौसे जानानै सरकारखौ जोङो प्रेसार होनांगौ आरो होनानै जोबथेसालिनिफ्राय थाबनो जोंनि एक्स-एनडि-बि आदामोनखौबो दिहुननांगौ आरो जायफोर हाइनेस नन हाइनेस केसफोर दङ बेफोर गासैखौबो उइथड्र खालामनानै लानांगौ। लोगोसे नोंथांमोना जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय साजा फोसावनायखौ जों मिथिदों बयबो। बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा, खारन जों मिथिगौ 2020 सननि 27 फेब्रुवारियाव BTR गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायाव एनडिबिफोरनि केसफोरखौ उइथड्रल खालामनायनि खोथा दंमोन। जायफ्रा जेलाव थानाय दंमोन बिसोरखौ जेलनिफ्राय बरननाय केसफोरखौ उइथड्रल खालामनानै दिनै मानो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव भारत सरकारा गावसोर मिथिखासेयावबो सोरबा एनडिबिनि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव जिउ जोबजासे थानांनाय मानो साजा फोसावहोबावखो बा डिक्लेयार जायासै। दा जोङो ओंखायनो सन्देह जादों BTR एकर्डखौ भारत सरकारा आसाम सरकारा गुरुत्व होआखै नामा। जोंनि गोसोआव बिदि मोनसे सोंलु सिखारदों। खारन जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोनो होननानै जे सुक्तिखौ खालामदों बे सुक्तिखौ जुदि भारत सरकार आसाम सरकारा गुरुत्व होआबा बे सुक्तिया मिनिंलेस जाहैगोन, गुरुत्वहीन जागोन। दा ओंखायनो आं सानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ ज' जानानै सावरायलायनांगौ, सानफिनलायनांगौ। बोरैबा जोंनि एनडिबिफोरनि मावथिफोरखौ जेलाव थानायफोरखौ बा जायफ्रा दासिमबो केस सोलिगासिनो दं कर्टआव बिसोरखौ सरकारजों रायलाय होनलाय खालामनानै गासिबो सिगनेटरिफोरा रेहाय होनो हायो बा दसफोरनिफ्राय मुक्त खालामनो हायो, बेखिनि लामाखौ लानांगौ होननानै जों बड'लेण्ड फरायसा आफाद BSUनिफ्राय दानि दैदेनगिरिफोरखौ आरो सरकारखौबो खावलायहरदों।